मानसिनि बेगार मोनदों नै आरो नै मानसिनि हारा मोनदों सब मोनजोबदों नै मानसियानो नै मानसिनि हारा मोनदों आरो बेगार मोनदों नै देन्जार गोफार देगार मानसिया बेनो नै जोंनि दादनि बाजाराव दंफैयोमोन मानसिया हेलौ लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबावबाय रायजो राजाफ्राथ' टाइटेल थाम्बनेल बा ससे एन्ट्र भिडिअ नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ दायना हमनाय जाथाय रायजो राजाफ्राथ' एसेबाबो भिडिअ नुखाबायना बे दायनाया सोर रायजो राजाफोर बुंनाय बायदिब्ला बा जों भिडिअनि गेजेरजों मिथिनाय बायदिब्लाथ' बियो जोंनि बर' हारिनि नङा बिथांनाव मा मोनदों रायजो राजाफ्राथ' भिडिअ नुखाबाय जानांगौना अब्लाबो आं एसे बुंना होबावनोसै बिथांजों गोबौ गंसे देगार बेनिफ्राय मानसिनि हारा बेबायदिनो माबा माबि मोनदों आरोना रायजो राजाफोर नाथाय आं बेखौसो बुंगोन मिथिबायना दायना होननाय जाय सुबुंफोरना दासिमबो जोबनो थाङाखै गोदो गोदायनिफ्रायनो गोबां नुबोबाय गोबां हमबोबाय खिन्थु दासिमबो जोबनो थाङा रायजो राजाफोर बे दायनाफ्रा मा जाहोननि थाखाय गुबुनखौ रायो मिथिबायना रायजो राजाफोर जाय दायना सुबुंफ्रा गामिनि गेजेराव थायोब्लाबो बा गामिनि एखे रायजो जानाय सुबुंब्लाबो मिथिबाय बिसोरो मा खालामनो नागिरो नोंखौ माबा मोनसे गाज्रि जागौबा बा माबा मोनसे नोंजों गाज्रि जानो थाखाय बिसोरो अराय सम लामा नागिरो मिथिबायना रायजो राजाफोर बिसोरो मा खालामो नोंनि न'आव थांनानै माबा मोनसे बिहैफ्लागोन बेयाव हराबाथाय मा जासिगोन बिसोरो ओरैनो नांलायफ्लानानै सुथा नागिरनानै मा खालामगोन मिथिबायना नोंखौ बिसोरो गाज्रि नोजोरजों नायो मिथिबायना रायजो राजाफोर गाज्रि नोजोरजों नायनानै मा खालामसिगोन बिसोरो दिनै नङा गाबोन नङा गोबाव बोसोरसिम बा गोबां दिनसिम बिसोरो मा खालामो मिथिबायना नोंसिनि गाननाय जोमनाय गहेनाफोरा अबेबा बायरायाव दङ नामा बेफोरखौ नागिरो मिथिबायना रायजो राजाफोर बेफोरखौ मोनोब्ला मा खालामो बिसोरो मिथिबाय गाननाय जोमनाय गस्ला बेबायदि सदा बायदिसिना जिखुनु मुवा मोनोब्ला बिसोर मा खालामनो नागिरो नोंथांनि मुङाव मिथिबायना जाय सुबुंनिफ्राय गाननाय जोमनाय लांदों बे मानसिनि मुङाव मा खालामसिगोन बिसोर मिथिबायना रायजो राजाफोर अबा जि अबा गस्ला अबा सना रुपा लांनानै बिसोरो मा खालामो मिथिबाय बेखौ लांनानै बिसोरो गाज्रि मुलि बानायसिगोन गाज्रि मुलि बानायनानै मा खालामसिगोन बिनि मुङाव फबनानै दोनो मिथिबायना रायजो राजाफोर फबनानै दोनबा मा जासिगोन लोगो लोगो जाया दै खिन्थु बेमार आजारा एसे गोबावजोंसो जायो मालाबा समाव बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बिनि उनाव मा जागोन बेमार जानोसै मानसिया मिथिबायना जाय मानसिनि गाननाय जोमनाय लांनानै जाय मानसिनि मुङाव बेबायदि गाननाय जोमनायखौ बिसोरो गाज्रि खामानियाव बाहायो बा गाज्रि माबा खालामनानै बिसोरो मुलि बानायनानै फबो अब्ला बेमार आजारा लासै लासै जासिगोन बेमार आजार जायोबा मा जासिगोन रायजो राजाफोर डाक्टरनाव लाङोब्ला मा जायो मिथिबाय बेमार ओंखारा सिटि स्केन खालामबाबो बेमार ओंखारनाय नङा आल्ट्रासाउन्ड खालामबाबो बेमार ओंखारनाय नङा एक्सरे खालामबाबो बेमार ओंखारनाय नङा मा खालामो मिथिबाय बिसोरो गासिबो माने माबाफोरखौ जेनेबा बेमार आजार ओंखारगोनबो बिसोरो गासिबो होथेना दोनो मिथिबायना रायजो राजाफोर बेनि थाखायनो जेबो बेमार ओंखारा खिन्थु मानसिया थैगुलायलांगोन अब्ला जों मा खालामनांगोन मिथिबाय बेबायदि जुदि बेमार आजार जायोब्ला जोङो गिदिर अजानाव होमबा जों बेमारिखौ लांनानै फोसाबना लानांगोन मिथिबायना रायजो राजाफोर गिदिर अजानाव लांनानै बेमारखौ फोसाबनो हायोब्लासो अब्ला मा जागोन बेमार ओंखारसिगोन अब्ला बिजि बायदिसिना थुबाबो खाथिगोन नङाबा जुदि बेबायदि जुदि गाज्रि बेसादा बा गाज्रि मुवाया नांनानै थायोब्ला बा बे गाज्रि मुलि बा गाज्रि मानसिनि मुङाव माबा मोनसे मुलि फबना दोननाया जुदि खाराबाथाय बेमाराबा हामनाय नङा बिजि बायदिसिनाफोर थुबाबो जेबो खामानि जानाय नङा मुलि जाबाबो खामानि जानाय नङा मिथिबायना रायजो राजाफोर बेखायनो जों मा खालामनांगोन मिथिबाय गाव गावनो एसे गावनि न'खरखौ रैखा खालामना लानांगोन मानो होनना बुङोब्ला जोङो जुदि बबेबा मोनसे गामियाव जुदि अजा दायना दं होनना मिथियोब्ला गाननाय जोमनायफोरखौ मा खालामनांगोन जोङो मिथिबाय बायरायाव दोनाबासिनो हरनि समाव न' सिङाव लांनानै दोनहैनांगोन जों मिथिबायना रायजो राजाफोर अजा दायनाफ्रा ओरैबायदि सुथा नागिरो मिथिबायना रायजो राजाफोर आरो मोनसे खोथा आं बुंबावगोन बेनि गेजेरावनो रायजो राजाफोर खोनासंना लाबानो जाबाय बिसोरो मिथिबाय सनिबार आरो मंगलबाराव थैनाय मानसिफोरनि सावनाय हांगारखौ इसोर मा खालामो मिथिबाय लांनानै गाज्रि मुलि बानायहैयो मिथिबाय बिसोरो अब्ला मा जागोन बै थैनाय सुबुङा
जुदि बिनि मुङाव जुदि सावनाय हांगारखौ लांनानै बिसोरो जुदि गाज्रि मुलि बानायनानै जुदि बिसोरो गाज्रि मन्त्र होनानै जुदि बानायोब्ला बेनि आत्मायाबो सान्ति जायाबा उदार मोना होनना बुङो मिथिबायना रायजो राजाफोर। बेखौ गोबां मानसिफोरानो बुङो दै रायजो राजाफोर मालाबा समाव आत्मा हमनाय बा सोरनिबा सोलेराव आत्माया गोबानानै बेबायदि बाथ्राफोरखौ बुंनाय बेयाव मिथिबाय गोबाङा बुङो माने गोबाङानो बेबायदि मोनबोबायबो रायजो राजाफोर आंबो खोनाबोबाय दिनैसिम। बेनि थाखायनो आं बुङो आरोना आं बुंनाया नोंहाबो जानो हागौ अब्लाबो रायजो राजाफ्रा एसे गाव गावनो जाज खालामनानै नायबानो जाबाय। आरो मोनसे जाथायबाव रायजो राजाफोर बे जाथाया जोंहा दिनैनिफ्राय 20-25 दिनसो जाबाय। बिथां फिल्म इन्डास्ट्रिनि ना बर' फिल्म इन्डास्ट्रिनि बर' आर्टिस्ट एस'सिएशनाव जायगा मोनलायनाय बिथां रबि नार्जारि गहपुरनि बिथां रबि नार्जारि एक्टर आदानि सायाव गहपुर हालामनि 7टा गामिया बिटिआरआव हाबनाङा होननानै बिथांखौ बिथाङा डिसि ना एसपि नि खाथियाव माबा मोनसे एप्लिकेसन हैनानै बिथाङा 7टा गामिखौ बिटिआरआव हाबा बा थाया होननानै बै समाव बिथाङा माबा मोनसे एप्लिकेसन हैदों होनना बुंदोंमोन। नाथाय बे जाथाया दिनै आरोबाव गोसारबावदों। रायजो राजाफ्रा एसे नायना लाग्रोबानो जाबाय बिनि उनाव सावरायगोन। আমাৰ গাঁৱৰ ৰাইজৰ মিটিং হৈ গ'ল। মিটিং হোৱাৰ টাইমত আপুনি সঞ্জয় মুছাহাৰীৰ ফোনত মোক মাৰি পেলাম বুলি কৈছে না কোৱা নাই এইটো এতিয়া কল ৰেকৰ্ডটো ওলাই দিম। কল ৰেকৰ্ড ওলাই দিম চিষ্টেমত যাম। মই যদি আইনত যদি মই মিছা रायजो राजाफ्राथ' बिथां रबि नार्जारि आदानि ससे भिडिअ क्लिपखौ नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ। बे बिथां रबि नार्जारि आदा एक्टरनि सायाव आं दाखालिबो एसेबाबो भिडिअ लाबोखांखाबाय। रायजो राजाफ्रा जायफ्रा सिगांनि भिडिअआव नायदों दिनैनिफ्राय बारा गोबाव जायाखै 10 दिनसो जाबाय नामा आं भिडिअ होनाया बा 10 दिन 15 दिन माबा मोनसे जाबाय आरोना। बिथां रबि नार्जारिखौ दि गहपुर हालामनि रायजो राजाफोरा 7टा गामिया बिटिआरआव हाबा बा बिटिआरआव थाया होननानै बिथां रबि नार्जारिया एसपि ना डिसि अफिसाव थांनानै बिथाङा एप्लिकेसन हैदोंमोन होनना बुंदों। नाथाय बे जाथायखौनो दिनै पुलिस थानायाव रायजो राजाफोरजों लोगोसे रबि नार्जारि आदाया क्लियार खालामदोंना रायजो राजाफोर जाहाथे रायजो राजाफ्रा बेनि ससे भिडिअ क्लिपखौ नुनानैबो बुजिखाबाय जानांगौ। रायजो राजाफोर बे जाथायखौ आं दाखालिनो मिलायलायबाय बा सिरि जाबायसो सानदोंमोन नाथाय दिनैसिम सिरि जायाखै। बेनि सायावनो आं फंनैसो बुंनो सानो रायजो राजाफोर। नाथाय जों गाव गावनि गेजेराव ना ओरैबायदि माने सोरखौबा बेबायदि अबिसास सानलायनाय सोरनिबा सायाव गाज्रि मोनलायनाय बेबायदि जाथाया गोबां जायोना रायजो राजाफोर जोंनि गेजेराव। आं बेखौसो बुंनो सानो जोंनि बर' आर्टिस्ट एस'सिएशननि बयजोंबो सिनायजानाय बिथां रबि नार्जारि आदा ना एक्टर बिथां रबि नार्जारि आदा बिथाङा मालाय मानो बिटिआरआव थाया होनना बुंनो ना मानो बिटिआरआव थाया होनना बुंनो। बिथाङा दिनै बुंदों सन्जय मुसाहारि बिथांनि फनजों रबि नार्जारि आदाखौ देथारगोन बा बुथारगोन होनलायनानै बिथाङा बुंदोंमोननो। गामिनि आफादगिरि ना नेहाथारि मिन्थिया दाखालि बुंनाय बायदिब्ला बा दिनैनि एसे भिडिअजों मिन्थिनाय बायदिब्ला बे गामिनि माबा मोनसे माने आफादगिरि बा नेहाथारि बेबायदि जानांगौ। नाथाय बेबायदिना नङै खोथाफोरखौ मोजाङै क्लियारै मिन्थियाबासिनो सोरनिबा बुंनायजों बा सोरनिबा खोमानिफ्राय बा सोरनिबा खुगानिफ्राय खोनानानै जों मा सानो मिथिबायना रायजो राजाफोर। सोरनिबा सायाव आकेस लानाय सोरखौबा देथारनो बुंनाय सोरखौबा बुथारनो बुंनाय बेफोरबायदि जाथाया गोबां जाबाय थायोना रायजो राजाफोर। नाथाय आं बेखौसो सानो रबि नार्जारि आदायाबो गावनिनो हारि बा जाय देथारगोन होनना बुंदों बेबो गावनिनो हारि बा सन्जय मुसाहारि बिथाङाबो गावनिनो हारि। जाहाथे रायजो राजाफ्रा बेफोरखौ जेबो गाज्रि सानलायाबासिनो मोजाङै मोजां मिलायना थाबानो जायो रायजो राजाफोरना मा बुंनो। आंनिफ्राय बे खेथिखौनो बुङो रायजो राजाफोर गोबां गरम बिनि थाखायनो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला। दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।